दिनै जोङो 14 चिरां दुवारनि रायजो राजा हिसाबै जेनाखि UPPL नि हाइ कमान्डनि डिसिसन खाम्फा बरगयारी बिथांखौ केन्डिडेट नमिनेशन खालामनाय जोङो बेखौ बोजबनानै लानो हायाखै। मानो होनोबा बिथांनि 17 बोसोरनि जेनाखि पाप बेखौ 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा खर'आव रुजुननानै लानो हाया। थांनाय 17 बोसोराव बिथाङा जिबायदि जोंजों खामानि मावबाय, बिथाङा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जिबायदि ट्रिटमेन्ट खालामबाय, बिनि एगेन्स्टै जोङो जेब्लायबो गसंबोदोंमोन आरो इयुनावबो जों गसंलांबाय थागोन। नोंथाङा दा मा थांखि लागोन? जोंहा प्राक्तन बारग' आफादगिरि 14 चिरां दुवार ब्लक UPPL नि बिदाव मुसाहारि बिथांबो दङ। जोंनि गागि सासे इन्टेलेक्सुवेल दिनेन सार दङ। जोंहा भाइस प्रेसिडेन्ट दङ समनाथ सुवेदी बिथां आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन दङ। जोङो ज' लोगो नांलायलायनानै मोनसे सिद्धान्तआव फैदों कि जोङो फैबाय थानाय BTC इलेक्सनाव इन्डिपेन्डेन्ट हिसाबै जोङो गसंसिगोन आरो फैबाय थानाय 2 तारिखआव 2 तारिखआव जोङो नमिनेशन होनो थाखाय साखाफारा जादों। नोंथांनि बेसेबांसो दोलोनि मावथिफ्रा रिजाइन होदों? दिनै जोंहा UPPL 14 चिरां दुवार ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे 14 चिरां दुवार ब्लक UPPL नि युथनि जेनेरेल सेक्रेटारि सानैजों लोगोसे आरो माखासे प्राइमारिनि आरो BCDC नि चेयारमेनफोरजों लोगोसे गासै 300सो UPPL नि दैदेनगिरि आरो वार्कार बिथांमोनहा रिजाइन होबाय आरो फैबाय थानाय समाव बेसेबां बुथ दङ बे बुथनि बांसिनखिनि नेता दैदेनगिरि आरो मेम्बार्सफ्रा रिजाइन होनो थांगासिनो दङ। नोंथांनि समाजआव जिहेतु खाम्फा बरगयारिया गोबाव सम सासन खालामदोंमोन, बेनिफ्राय उदां मोननो थाखाय नोंथांमोनहा खाम्फा बरगयारिखौ फेजेनदोंमोन MCLA सेक्रेटारियाव, नाथाय बे बिथांखौनो UPPL लाबोफिनबाय जाफैफिनबाय। दा नोंथांमोनहा बे ओनसोलनि जानानै मा सिन्था खालामो? दा बेखौनो जोङो गनायनानै लानो हायाखै। जाय बिथांखौ जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बिथांखौ नाङा होननानैनो थांनाय इलेक्सनावबो जेनहोखादोंमोन आरो बिथाङा थांनाय इलेक्सन मोननै MP आरो MCLA बेक टु बेक मोननै इलेक्सन जेननाय बे व्यक्तिखौ जोंनि 14 चिरां दुवाराव जाबसिन हरनायखौ जोङो गनायनानै लानो हायाखै आरो बिथाङा फैनाय लोगो लोगोनो बिथाङा ब्लक कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन। बिथाङा फैनाय लोगो लोगोनो प्राइमारि कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन। BCDC खौ गावनि मथे बानायनानै लागोन। थाङै थाङै गासिबो BPF नि मानसिफोर जाजोबगोन आरो BPF फरनखौनो नों UPPL खौ बुंनांगोन आरो जोंनि गोजाम जायनाखि मावथि बिथांमोना जेरावबो स्थान बा जायगा मोननाय नङा। बे बियाबाव खाम्फा बरगयारिनि नोंथाङाबो बिदिनो चेलेन्ज खालामनाय जागोन, माबायदि देरहागोन सानदों? खोब मोजां, आं वेलकाम जनायदों। मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथां आरो ओरै फारसे डिपुटि चिफ बिथांमोननि नारा नाथा जुजिनायाव जोङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै 16,000निबो बारा भट मोननानै जोङो उथ्रिसार जानो हागोन आरो गभर्नमेन्टआ जायनो दागोन जों बिथांमोनजोंनो आखाइ हरनानै लोगोसे थाफाहैगोन। रनजित बसुमतारिया नोंथांनि DF मानो खारनो गोनां जादों? माखासे पाप मावबाय। पापआ जाहैबाय रायजो राजाफोरखौ नायनायनि अनगा गावनि फिसाजोखौ नायग्रोबाय, गावनि टिएनि बिसिखौ नायग्रोबाय, गावनि टिएखौ नायग्रोबाय, गावनि न'खरनि सोद्रोमाखौ नायग्रोबाय। बेनो जाहैबाय मोनसे पापखौनो होननांगोन बेखौ। मानो होनोबा रायजो राजाखौ नायाबालानो गावनि न'खरनि आरो गावनि आंगो फांगु थाफाग्राफोरखौसो बिथाङा गुरुत्वसिन होदों। UPPL दोलोनिफ्राय गिबि खेब हाइकमान्ड नङि मानसिया मोननै बियाबाव बिजाथि होनाय जादों। बेखौनो जोङो सोंथि खालामदों। दा जों नुबोबाय थानायबा पार्टिनि चिफ बा हाइकमान्डआसो मोननै कनस्टिटुयेन्सियाव गेलेयो। नाथाय देग्लायनियाव मा जाहोनखौ लानानै सासे व्यक्तिखौनो मोननै जायगायाव होदों जों बुजिनो हायाखै। जानो हागौ बिथाङा रनजित बसुमतारिया हाइकमान्डनिबो गोजौआव नङाबा सिङाव माबा मोनसे
थाखोमानाय बुजाबुजि दङ जोङो बेखौनो साननानै लानांगोन दा जेनाखि सानै बेक्तिखौ होनाय बियो खोब गनायजाथावै आरो बावखुंग्रिफोर बायदि जायगायाव निसिमाफोर जायगायाव थोजासे दैदेनगिरि दङमोन सासेखौनो मोननै जायगायाव होनांगौ होननानै जों सानामोन खाम्फा बरग'हाया देरहागोन होननानै साना नोंथांमोना बे समस्यायाव खाम्फा बरग'यारि बिथाङा बेक टु बेक मोननै इलेक्सन जेनखानाय बेक्ति बे जेननाय बेक्तिखौ बरायखानाय बेक्तिखौ जोंनि रायजो राजाया बोरै बोखांबावगोन जोंनि 14 चिरां दुवारनि रायजो राजाया खाम्फा बरग'यारिनो भट होआ बियो रोखा आरो नोंथांमोना लिरनानै ला नोंथाङा गोबां रायजो राजाखौ अनसायनाय होदोंमोन दिनैसिमाव रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनगोन होननानै आसा खालामदों नोंथांमोना जेरै जोङो रायजो राजा बिथांमोननि खैफोद आफोदाव थांदोंमोन बा थांगासिनो दङ मेगन नुयिफोरखौ जों मेगन नुहोदों दैज्लां बोथोराव माइ गायनो हायैयाव जोङो माइ गायनो थाखाय हेफाजाब हैदों बान्दो खोनानै होदों जोङो लामा बानायनानै होदों जेरै जों बिथांमोनखौ अनदों रायजो राजा बिथांमोनहाबो जोंखौ अनसायगोन जोंहा रायजो राजानि सायाव फोथायनाय दङ आरो बिथांमोननिसिम थांनानै जोङो आखाइ खबजबनानै बुंहैगोन नोंथांमोनजों गसंथाबावनो थाखाय जोंखौ एबाराव बिटिसि इलेक्सनाव इलेक्टेड बा भट होनानै देरहाहरनांगौनि थाखाय जोङो अनुरद बा खावलायहैगोन नोंथाङा बे बिटिसिनि फैनो थांखि लाबाय दा बिनि गेजेराव दिनै गाबोनफोर खायफानिफ्राय फैनानै नोंथांखौ माबा मोनसे बुरखायनाय बा रायलायनो फैबा नोंथाङा मा डिसिसन लागोन बे थासारियाव बुरखायनाय रायलायनाय बे बोथोरा जोबखांबाय आरो खननै खनथामसो बेफोर जाखांबायबो खुनु अफार जोंखौ दा गोजोनग्लाय होनो हानाय गैया होननानै जों सानो जोंनि दा थांखि आरो थाखायानो जाहैबाय जोंनि 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजा आरो बे 17 बोसोरनि पाप बे पापखौ 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाया रुजुनानै लानो हाया बे रोखा 14 चिरां दुवाराव इउपिपिएलआ माबायदि खहा जाखो होननानै बुंनो खहाखौथ' जों बुङा दा खोथाया बेनो जोङो रायजो राजानि थाखाय गसंथानो थाखाय आवगायबोफिनबाय मानो होनोबा जों दं जोङो खहा जाहोनो हाया इउपिपिएल दोलोआव जों गैया नाथाय जोङो रायजो राजानि थाखाय दङ दा बिनि थाखायनो रायजो राजानि खामानि मावनो थाखाय रायजो राजाजों गसंथानो थाखाय जोङो ओंखारबोदों इउपिपिएलआथ' मा दंबावो दा 14 चिरां दुवाराव ब्लकनि प्रेसिडेन्टआनो गैला भाइस प्रेसिडेन्टआनो गैला इउथनि जेनेरेल सेक्रेटारि सानै गैला दा बेवहायथ' नोङो मा कानेक्टिभिटि थाबावदों दा इउपिपिएलआ 14 चिरां दुवार ओनसोलाव आधा मरा होननानै नोंथांमोना हमनानै लादो बेवहाय बिरदाव मोसाहारि बिथां आरो डक्टर सांग्रां ब्रह्म आरो जोंनि इउथनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोङो मोनसे परिकल्पना खालामबाय जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ बोरै नायनांगौ जोङो हाबहैगोन मोनफ्रोमबो गामियाव गावबुराखौ लोगो हमगोन ओनसोलनि जेंना जेंगोनाखौ सावरायगोन आरो जोङो लगे लगे सुफुंनानै होगोन आरो जोङो खोथाखौ खम बुङो खामानि मावगोरो रायजो राजा बिथांमोनाबो जोंखौ अनेकबार फन हरो बुंहरो ओरै ओरै आं बुङो खामानि मावहरगोन आङो बिनि उनावसो जों थांगोन दिनै निज्ला बायदि बान्दो रावबो लिडारा नुजाहैयाखैमोन दैदेनगिरिया नुजाहैयाखैमोन निज्ला बान्दोआ मैदेर माथाम थोरोबलायनाय बायफ्लंनानै दंमोन 30टा 35टा गामि बेवहाय जरिद्र जानानै दङ बे बान्दोखौ जोङो बिपदनि समाव जोंनो थेहैदों बिरदाव मोसाहारि बिथां दङ जों दङ जोङो थिग बेबायदिनो रायजोनि जेंना जेंगोनायाव गसंथानो थाखाय आवगायबोदों आरो थैजासिम गावनि जोबथा जिउसिम 14 चिरां दुवारनि रायजो राजानि जानानै जोङो गसंथालांदों